नोंथांमोनाथ' बे थाम्बनेल आरो टाइटेल नुखाबायानो थ' भिडिअखौ जोबजासिमनाय नोंथांमोननि सिगां मोनसे आपडेट भिडिअ लानानै फैबाय थ' जोबजासिमनायाबो नोंथांमोना बुजिनाय नङा आरोना लोगोफोर आरो नोंथांमोना बांसिनानो फेसबुकफोराव नुखादों जानांगौ थ' आं बेनि सायावनो मोनसे आपडेट भिडिअ लाना फैबाय नोंथांमोना बे थाम्बनेल आरो टाइटेलखौ नुखाबाय थ' नोंथांमोना बे आदानि मोनसे भिडिअ क्लिप्स दिन्थिनि बे भिडिअखौ नायना लाबानो जाबाय जा बुंदों एसे थारखौनो बुंदों आरोना बिसोरना एसे बांद्राय जाबाय नालाय थ' जिखियानो जाया मानोथो नोंथांमोना बे आदाया मा बुंखौ एसे खोनासंग्रोना लाबानो जाबाय ससियेल मिडियायाव माने माखासे बे गथ'फोर बे खुस्राफोर थारमाने एसे माबा माबि देखायलागासिनो थारमाने मेसेन्जारावबो बुहुत मानसिफ्रानो आंखौ दहाय माने दाख्लैनिफ्राय मेसेज हरगासिनो थारमाने आं माखासे टाइम स्पेस मिलायनो हायिनि थाखाय आं भिडिअखौ लाबोनाय जायाखैमोन दा भिडिअआ जाहैबाय जाय फैसा खुस्राफ्रा दा खिंख्रिं खांख्रां गाबलागासिनो बिसोर जाहैबाय सोरबा दैदेननो ना दैदेनना मा नाम आरो मा सोर बै गथ'फोर बिसोर माबा जाला माला माबागासिनो माने निजिरा ना माबा होननानै बुंदोंनो थारमाने ससियेल मिडियाखौ नोंसिनि मा नोमफाया जन्म होनाय नामा ससियेल मिडियाखौ नोंसिनि मा नोमफाया जन्म होदों नामा बे ससियेल मिडियायाव बेसेबां मायन' गुयन' बेसेबां दिनै रिसपेक्टेड मानसिफोर नायो ससियेल मिडियाखौ बेसेबां माखासे माबाफोर दङ बेवहाय दिनै नोंसिनि बेबायदि जाहा थाहा भिडिअ लाबोनाय मानाय बेफोरखौ जों मा जों जाम्बा नामा जों बेफोरखौ नायनांगौ नामा आरो आं मोनसे खोथाखौ बुंबावगोन बे दैदेनमोननि आरो सोरबा बे गथ'साफ्रा बे फैसा खुस्राफ्रा बिसिनि गामिया मा गावबुराफ्रा मा आसान गाननानै दं नामा बिसिनि समाजनि गावबुराफ्रा आसान गाननानै दं नामा दख'ना गाननानै दं नामा बिसोरखौ नायनो रोङाखै नामा आरो मोनसे खोथा बे दैदेनना मा नाम बारा जाबाय खिन्थु नोंसोरनि देखायनाया बारा जाबाय माखासे माबायाव नोंसोरखौ बैसो माबा जायाखै उन्दै गथ' होननानै माखासे माबायाव कमेन्ट्सआव अनेक मानसिफ्रा बुंहरो खिन्थु सोलायजानो लुबैनानैसो कमेन्ट्सआव बुंहरदों खिन्थु दिनै सोलायालासेनो जुदि नोंसोर बारासो देखायबाय थायोबा बबे समाव माबायदि एक्सन लानानै नोंसोरखौ पानिशमेन्ट होगोन पात्ता मोननाय नङा मिथिबायना एसे सनमानखौ गिनो सोलों रिसपेक्ट होनो सोलों बेबायदि जाहा थाहा ससियेल मिडियाखौ बिमा बिफानि साननानै जाहा थाहा भिडिअ दा खालाम आरो नोंसोरो इन फिउचार जेनेरेसनखौ मा खालामनो नागिरदों इन फिउचाराव जेनेरेसना मा जागोन नोंसिनि फिसाफ्रा मा सोलोंगोन गाबोन जे नोंसिनि फिसाफ्रानो बे भिडिअखौ नुफिनगोन नोंसोर मा मिथिया नामा बेखौ नोंसिनि बेबायदि जाहा थाहा भिडिअखौ दे नोंसिनि फिसाफ्रानो नुफिनगोन मा लाजिनाय गैया नामा आरो नोंसोर बेबादिबा नोंसोरो आसामनि बारलांदोब्रा बहा देखायहैदो माबायदि लाइनाव ओंखारहैदो जों जेबो माना खालामा बे बिटिसिआव आसामाव थानानै बेबायदि बर' जाथिखौ मान सनमान दाजाबाय थाथा मोसौ दामब्रा दामब्रिफोर साला बुरबक साला मेलेम गैया नामा मेलेम गैया रिसपेक्ट होनो रोङा नामा मानसिफोरखौ नोंसिनि मा नोम्फानि नामा बियो ससियेल मिडियाया बेवहाय सोर मानसि नायो माबायदि मानसि नायो मिथिया नामा नोंसोरो नेक्स्ट टाइम जुदि बिदि भिडिअ नुबावनांगौबा ना ओरैबायदि न'आव गामियाव हाबनानै गावबुराजों ओरैबायदि डिसिसन लागोन ना नोंसोरखौ ओरैबायदि पानिशमेन्ट होनाय जागोन सिदा खोथाखा बेनो फार्स्ट वार्निं बेनो लास्ट वार्निं नोंथांमोनहाथ' नुखाबायानो बे जन आदाया मा बुंगोन नङा होमबा लोगोफोर आरो नोंथांमोना बांसिनानो फेसबुकफोराव नुखादोंमोन जानांगौ माने बिसोरना बांद्राय जाद्रायबाय नालाय एसे नङा होमबा लोगोफोर थ' बिसोरनि सारै जोङो बांद्राय सिगाङाव ओंखारनाय आरोना ससियेल मिडियाआवहाय बिसोर मैया दाख्लैनिफ्रायसो माने बेफोरबायदि फेसबुकआव आरनिं माबा बांद्राय जानायनिफ्रायसो बिसोर माने मैया दाख्लैनिफ्रायसो ओंखारनाय आरोना बुंनो थाङोबा जोङो जोबोद फार्स्टआवनो ओंखारनाय आरोना थेवब्लाबो जों जाता खालामनो मोनाखै बेफोरबायदि बुंनो थाङोब्लाथाय आरोना लोगोफोर थ' जिखियानो जाया माथो नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनलायसिगोन नोंथांमोना बे भिडिअ क्लिप्सखौ नुखाबाय जानांगौ आरो बांसिनानो फेसबुकआव नुदो आरो जेसे हायो एसेनो शेयार खालामना होबानो जाबाय बे भिडिअखौहाय नङा होमबा लोगोफोर थ' नेक्स्टआवहाय माबाफोर जुदि आपडेट मोना आं बेफोरबायदिनो आपडेट भिडिअ लाना फैफिनगोन आं माने बेखौनो आपडेट भिडिअ लाना फैबाय आरो बांसिनानो भिडिअखौ नायनानै थाङो नाथाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरोना लोगोफोर थ' बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन नामा दिनैनि भिडिअआ एसेनोसै बाय लोगोफोर